खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार सिगयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। कक्लाबारियाव मागोनि समावबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया एग्र' फरेस्ट्री एन्ड बाय'डाइभार्सिटी कलेज गायसननो अन्थाइ खाम्फा बेखेवदों। जाख्ल'नानै धोननि हाजो बानायग्रा नगावनि एमपिआइ हेमेन दासखौ सिएम भिजिलेन्सआबो एरेस्ट खालामगोन। आसामाव कर'ना पजिटिभ केसआ बांनो हागौ बुंदों गिबि मन्थ्रि। धुबुरीनि सप्तग्रामाव पुलिसआ माद' मोसौ हमदों। मागोनि सानाव बिजनी खामारगुरियाव गोख्रों लामा जाब्रबथाय सानै गोब्राब जोखोम। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मागोनि सानाव शुक्रबारखालि बाक्सा जिल्लानि कक्लाबारियाव 6,000 बिगा हायाव गोदानै अग्र फरेस्ट्री एन्ड बाय'डाइभार्सिटी कलेज गायसंनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों। बे गाहाय दुब्लियाव आसामनि केबिनेट मन्थ्रिजों लोगोसे जायगानिनो सापागुरि समष्टिनिबो एमएलए उरखाव गोरा ब्रह्म आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'मोनहाबो बाहागो लादोंमोन। नगाव पुलिसआ एरेस्ट खालामनाय जाख्ल'ग्रा एमपिआइ हेमेन दासखौ आथिखालाव गिबि मन्थ्रिनि जाख्ल'नाय होबथाग्रा हानजा एबा सिएम भिजिलेन्सआ आलादायै केस फाइल खालामनानै एरेस्ट खालामबावगोन होननानै सुलुङाव फोरमायदों। सिएम भिजिलेन्सआ हेमेन दासनि गावनि मोननांगौ खामायनायनि बांसिन रां खामायनायखौ आथिखालाव नायबिजिरबावगोन होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि साननैसो सिगाङाव नगाव पुलिसआ नगावनि एमपिआइ हेमेन दासजों लोगोसे बिनि कम्पिउटार अपारेटर बलवान कौर, पियन प्रणब महन्त आरो ड्राइभार पुलक रायखौ एरेस्ट खालामनानै सानबानि थाखाय पुलिस रिमान्डआव लाखिदोंमोन। बे सानबायाव जोबनाय लोगो लोगोनो पुलिसआ एमपिआइ हेमेन दासखौ एरेस्ट खालामफिनगोन होननानै सुलुङाव फोरमायदों। मानो होनोब्ला पुलिसआ हेमेन दासनि थाग्रा न' आरो मावख'खौ सिग्रोमनानै गासै नोगोद 6,75,000 रां मोननो हादोंमोन आरो बिनि न'निफ्राय गंसे पिस्तलबो मोनदोंमोन। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया उरुकानि सानखालि खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि फैगौ समाव आसामनि कर'ना पजिटिभ केसआ गमामायैनो बांनो हागौ। बेखायनो जाहाथे बयबो सांग्रां जायो आरो आसाम सोरखारनि फोसावखानाय एसअपिखौ मानिनानै सोलियो बेनि थाखाय बयखौबो हांख्रायदों। लोगोसे बेलांगुर सावनायाव हराव जाहाथे रावबो जयै उन्दुलाया आरो गावबा गावनि न'आवनो थांफिनलायो बेखौ हांख्रायदों। धुबुरी जिल्लानि सप्तग्राम थानानि बेन्दोंआव पुलिसआ AS01NC1978 नम्बरनि मिनि आल्ट्रा ट्राक गारिखौ लामायाव सिग्रोमनानै गासै माद' मोसौ हमनो हादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बै माद' मोसौखौ गसाइगावनिफ्राय बिलासिपारा फारसे लांदोंमोन। बे समावनो सप्तग्राम पुलिसआ मोसौखौ जब्द खालामदों। मानो होनोब्ला बै मोसौखौ बांलादेश फारसे लांदोंमोन। गारि आरो ड्राइभारखौबो पुलिसआ हमदों होननानै सुलुङाव फोरमायदों। चिरां जिल्लानि बिजनी खामारगुरियाव शुक्रबारखालि मागोनि सानाव गोख्रों लामा जाब्रबथाय जादों। गंसे बाइक आरो AS19K5915 नम्बरनि गंसे साखा खबब्रै I-20 गारिजों मोगा-मोगि सौग्रावलायनायाव गंनैबो गारियाव थानाय गासै 7 सुबुङा जोखोम जादों। बिसोरनि गेजेराव बाइक सालायग्रा आरो कारनि ड्राइभार सानैबो गोब्राब जोखोम जादों। बे जाब्रबथायआव गंनैबो गारिया थेर-बेथेर जादों। लोगोसे बाइक सालायग्रा बिजनी बरदेसिया गावनि रामेश्वर नार्जारी आरो साखा खबब्रै I-20 गारि सालायग्रा बिजनी दाङाइ गामिनि गलाब बसुमतारी। बिसोरो गावबा गावनि थाखाय आलादा आलादायै बर' बाजाराव मागोनि अमा बेदर बायनो थांदोंमोन। रामेश्वर नार्जारीया बर' बाजाराव अमा बायखांनानै न' फारसे फैफिनबायमोन। नाथाय बे समावनो खामारगुरि गामियाव बे गाज्रि जाब्रबथाया जायो। रामेश्वर नार्जारीनि आथिंआ बायदों आरो गलाब बसुमतारीनि जानजियाव गोब्राब जोखोम जानायलाय आथिखालाव सानैखौबो बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालाव थिसननाय जाबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।